दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना सानफ्रोमबो बड'फा बड'फा। मानगोनां डिडि नार्जारि बिथां सारनिफ्राय माखासे खेंफोरथि नैबे समावहाय मा मा बुंदों बिथाङा? दिपेन बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना सानफ्रोमबो बड'फा बड'फा होनबाय थायो। दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय, बड'फाखौ जे एथ' लैजा फोनांबाय, मानो हमा? बिनि खार'ना जाहैबाय दिनै रनजित डेकाखौ माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा। दिनै प्रमद बर'मोनहा खालामाखै, जेबो खालामाखिसै। जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रनजित डेकानि फुथलाबो जों सावनाय जाबाय। जोङो बे रनजित डेका होननाय सासे सभिनिस्ट एसामिस, बियो माने गरा असमिया, माने जोंनि बर'फोरनि हिंसा, माने हिंसा खुरिया सुथुर। बियो बर'नि सोरबा गिदिर मानसि दंब्ला, गेदेमा मानसि दंब्ला बिसोरखौ सैज' खालामनो हाया, माने गावसोरनिबो देरसिन साननानै बिसोर जोंखौ सब समाय गावसोरनि आथिं सिङाव दोननो नागिरग्रा बे रनजित डेका। बिसोरो दा जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि नामाव दिल्लीयाव कैलाश कल'नियाव लामा बेखेवो हम मिनिस्टार माने अमित शाहया, ओमफ्राय बड'फा उपेन्द्र नाम ब्रह्मनिनो मुरथि बानायो, बेखेवो, बे दिनखालिनो ओरैबायदि गाज्रि जोंखौ लैजा फोनांनानै बे माने माबायाव टुइट खालामना होबाय रनजित डेकाया फेसबुक पेजआव जे बड'फालायनो सासे उग्रबादि, बिराद बमा बारुद गुलि बारुदजों मानसि बुथारदों, सिगि सग' खालामदों, बयखौबो माने अयथासार खालामदों, बेबायदि मानसिनो दिनै मानो एथ' गिदिर सनमान बेलाय, ओरै होननानै बे लिरदों रनजित डेकाया। दा जों बेखौ अबाक जादों आरोखि। जाय बड'फाखौ जोङो बर'फ्रानो दिनै गनायना लाबाय, गावनि बिफा बड'फा होननानै बुंना लाबाय, बिनि आदर्शजों जों दिनै बयबो सोलियो। दिनै बेखौनो जों दिनै लामा दिन्थिग्रा बर'नि आइकन जों बेखौ जों सानना लायो। जोंनि फिल'सफार बियो बर' जाथिनि। दा दिनै बे बर' जाथिनि बिफाखौ जुदि बुंनो हानाया बे देरसिन आरो एफा गिदिर क्राइम बा थानांगौ। बेथ' बिराद गिदिर क्राइम, बे बिराद गिदिर दायनिगिरि बे। दा जोंथ' बेखौ गोरलै जानो हाया। बेनिखायनो जोङो लगे लगे जोङो इमिडियेटनो बेखौ प्रटेस्ट खालामनानै जोङो बिनि माने मेम'रेन्डामबो जों होखांबाय, बेखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ होननानै। बनसु होनाय, जनजाति सुरक्षा मन्स होबाय, ओमफ्राय आतसुआबो होनाय जाबाय। क'क्राझार थानायाव होदों, फार्स्ट आतसुआनो होदों, क'क्राझार थानायाव होनाय जाबाय। बिनि नेक्स्ट डेआव जों होनाय जाबाय आरो उदालगुरियावबो होनाय जाबाय आरो दाखालि बाक्सायावबो होनाय जाबाय आरो जों होबावगोन बेखौ। जों अकल पुलिसनो जोङो होनानै थानाय नङा। दा जों नुदों पुलिसा हयथ' बेखौ हमनाय नङा जानो हागौ। माने मानो हमा? बिनि खार'ना जाहैबाय दिनै रनजित डेकाखौ माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा। गोसो जायोब्लासो इमिडियेटनो हमनानै बेखौ जेलाव जोबनो हायो। आरो बियो माने ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो। ट्राइबेलखौ लैजा फोनांनाय, ट्राइबेलखौ असनमान खालामनाय, ट्राइबेलनि जायनाखि सनमानिय बेक्ति बिफा, बर'नि बिफा, बेखौनो एफा लैजा होनाय, लैजा फोनांनाय बाथ्रा बुंनाय, बिनि माने क्राइमा बिराद गिदिर बियो। दा गथिखे बे क्राइमाव बे नन बेलेबोल सेक्सनाव बे एरेस्ट जानांगौ, बे जेल जानांगौ। खिन्थु बेखौ खालामाखै। दिनै प्रमद बर'मोना खालामाखै, जेबो खालामाखिसै। जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रनजित डेकानि फुथलाबो जों सावनाय जाबाय, सावबाय। आरो जों खबर लागासिनो दं बिनि सायाव, माने एक्सन लायाखै, माने एरेस्ट खालामाखै, जों बेखौ बुंगासिनो दं। आरो जों आरोबाव बेखौ जोङो पुलिसनि एफआइआरल' होआबानो गुबुन गुबुन कर्टफ्राव जों होगोन, गुबुन गुबुन कर्टफ्राव होगोन। कर्टआव होयोबा केसा जागोन, केस जानानै बे केसाव फैबाय थानांगोन। बे माने बिनि सायाव मा बिसार जायो, कर्टआ बेखौ थि खालामगोन। दा जों माने ओरैबायदि जों दुखु मोनो, दिनै बड'फाखौ लानानै मानसिफ्रा बुंबाय थायो, बड'फा बड'फा होनबाय थायो, जों बड'फानि फिल'सफिजों सोलियो होनबाय थायो, बड'फा बड'फा जोंखौ थोनलांदों होननानै दुगा दुगा बिखा दुस्रां दुस्रां खालामनानै बुंबाय थायो। जोंहा दिपेन बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना सानफ्रोमबो बड'फा बड'फा होनबाय थायो। दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय, बड'फाखौ जे एथ' लैजा फोनांबाय, बर' जाथिखौ लैजा फोनांबाय, बे खेथ्रआव दिनै सिरि। मानो सिरि? मानो फंसे बुंनो हादिया बिसोरलाय? मा जादों फालाय बिसोरलाय? दा दिनै बिटिसि सरकाराबो बुंनो हाया, दा दिनै माने दिपेन बर'आबो बुंनो हाया। आरो दिपेन बर'आथ' बुंथारनांगौ एखेबारे, नोङो जिथु बड'फा माने लानानै थांनाय मासि प्रेसिडेन्टशिप, बे प्रेसिडेन्टशिपआव नों फैयै फैयै दिनै नोंबो सासे दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट नब्ला नोंनि माने मासियाव जिरायनानै थांनाय बड'फाखौ दिनै नों मानो सनमान होआखै? नों मारै सनमान होनाय जाखो? नों बड'फा बोरै बुंगासिनो दं नोंलाय? नोंथ' बड'फा होननो समायथारा नों। बिदिबाथ' नोंनि बड'फाखौ दिनै लैजा फोनांबाय, बड'फाखौ बिराद गाज्रि माने। माने आतंबादि होनबाय, उग्रपन्थि होनबाय, उग्रबादि बमाजों गुलि बारुदजों मानसि बुथारदों, सिकित्सा खालामदों, समाजाव माने माबा कमिउनेल माने माबा लाबोदों। दा बिदि बुंनायनि उनावबो दिनै दिपेन बर'मोना सिरि थादों, मानो थाखो? अब्ला नों बेसेबां बड'फाखौ मोजां मोनो, बड'फानि प्रिन्सिपाल, बड'फानि फिल'सफिजों नों बेसेबां दैदेनजायो? दिनै बेनोथ' कुइसन जाबायना नोंना। बोरो नों बहा दं दालाय? मानो जेबो बुङाखै? दा आसरित आरोखि। दा ओंखायनो जों दिनै माने दिपेन बर'मोननि जायनाखि रल, जों बेखौ मुगैयो, निन्दा खालामो। जेब्ला जाथिया खैफोद जायो, बिसोर एब्रेनानै थायो। जाथि खैफोद जानाय समाव फंसे खोथा बिसोर बुङा, सा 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 ओरैनो बड'फा होननानै गिदिंबाय थायो, बुंबाय थायो। खिन्थु जेब्ला बड'फा खैफोद जायो, जेबो खोथा बुङा। बर' जाथिनि गिदिर गिदिर खोथा बुङो, खिन्थु जेब्ला बर' जाथिया खैफोद जायो, दिनै फंसे खोथा बुङा। बेबायदि मानसि बिसोरो। जों बेखौ निन्दा खालामो, जों मुगैयो आरो रायजो राजाखौ जों खावलायो। रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि अलखद टाइमाव दिनै सोर नेता माबायदि, सोर नेता मोजां, सोर नेता गाज्रि, सोरबादि नेता जाथिखौ दैदेनगासिनो दं, माबोरै मा रोखोमै, बेखौ जों दिनै स्टाडि खालामजाबाय। रायजोफोरखौ जों बेखौनो बयखौबो सांग्रां जानो खावलायहरो।